नोंथांमोननिसिम गोदान मोनसे आपडेट भिडिअजों आं नोंथांमोननि सेराव फैलायबाय। बे आपडेट भिडिअआनो जाबाय दा बावैसो आं होलांनाय भिडिअनि सायाव जागोन। बे भिडिअनि सायाव जाय बिथाङा भिडिअ होदोंमोन, बे बिथाङा गावनि चेनेलाव भिडिअ मोनसे होनानै होफिनदों। बे भिडिअआनो जाबाय बिथाङा निमाहा बिहरफिनदों। मानि थाखाय निमाहा बिखो, थारैनो खोथाया मा जामारखो, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासिम नायबानो मिथिगोन। भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आं दा बावैसो होनायनि थाखाय बे आपडेट मोनसे भिडिअखौबो लाबोफिननाय जादों, नोंथांमोना जाहाथे मिथियो, खोथाखौ मिथिजोबो होननानै। बे भिडिअसनि गेजेरजों आंनि बुंनाया गोरोन्थि जायोबा आसा खालामबाय नोंथांमोना निमाहा होगोन होनना। भिडिअखौ बिदिबा नायलांदो जोबजासिम। खुलुमबाय गासै रायजो राजानो। नोंथांमोननिसिम आं दहाय जिथु भिडिअ बानायदोंमोन नवोदया एग्जामनि सोमोन्दै, सानै गथ'साफोरनिया सासेना इंलिस, सासेना असमिया रावजों फैदों होनदोंमोन प्रश्न पेपारखौ, बियो गावसिनिनो गोरोन्थि जादोंमोन। आंबो सोंहरखादोंमोन, फर्माव गोरोन्थि खालामदों नामा, एप्लाइ खालामनायाव गोरोन्थि जायोबा बिदि फैयोनो, मा बर'बा बर', हिन्दी बा हिन्दी, इंलिस बा इंलिस, अपसनखौ सोलायनांगौ होननानै सोंहरदोंमोन। ओमफ्राय गोरोन्थि जायाखै होनदोंमोन, नायस्लाबाखैमोन बिथांमोना। ओमफ्राय आं दा थांनानै नायबाय, एबसुनि आफादगिरि बिथांमोनाबो बुंहरबाय, थां नों फर्मखौ थांनानै नाय नोंनि निजे मेगनजोंनो, अब्ला माया गोरोन्थि बेखौ नुगोन होननानै। ओमफ्राय दा गावसिनि एप्लाइ खालामनायानो गोरोन्थि जादों आरो एसामिस लिरदों। जाय बिथांखौ एप्लाइ खालामनो होदोंमोन, बे बिथाङा थुसननानै हरदों जानो हानाय। बेखौबो जोङो दुसिला, माने खालामफ्रांदों जानो हानाय। दा नेक्स्ट बाराव जायफोरनाखि बिथांमोनहा नवोदया एग्जामनि थाखाय एप्लाइ खालामनानै होयो, एप्लाइ खालामो, बेफोर बिथांमोनहा जाहाथे गाव मा लेंगुवेजजों लिरगोन बेखौ बर' बा बर', एसामिस बा एसामिस, हिन्दी बा हिन्दी, इंलिस बा इंलिस, बे अपसनखौ सोलायनो दाबाव। बयबो बेबायदि गोरोन्थिखौ दामाव, जाहाथे आंबो भिडिअ बानायग्रा मानसि, सोरबाया बुङोबा आंबो बानायखानांगोन बा बानायाबाबो जानाय नङा। दा आंनि सायाव आं जेनेबा आं गोरोन्थि राव बुंफ्रांबाय। नोंथांमोनहा गासै नवोदया स्कुलनि गायसनगिरि बा सामलायगिरि सार मेडाममोन आंखौ निमाहा होयो। गावनिनो हारिनि साननानै आंखौ जाहाथे निमाहा होयो, जाहाथे आंनि गोरोन्थि राव बुंफ्लांनायफोरखौ निमाहा होयो आरो नेक्स्ट बाराव जाहाथे बयबो बिथांमोनहा एप्लाइ खालामनायाव बेबायदि गोरोन्थि मावा आरो रावबो बेबायदि गोरोन्थि राव बुंफ्राङा, बिनि थाखाय आं दिनै बयनिसिमबो निमाहा बिबाय।